তিনি তাংসালো रामकमल सेनापति कामिओ खरकनै चाक्रातै चाक्राजोग बिशु देबबर्मा तै अबिनकुना देबबर्मानि नुखुंगो थांगै जरा कदगमा रमैनो थांगरक लाइजाक साखामिया अंमाबाय आबरकनो नुगुइ तिनि तांसालो मधुपुर बिसिनि TWF नि आदं जोग्रक जेमानतै थांगै चबालायख्या Ulano media runa hambai. Tini sini buba gani 44 years mane 44 বছর খা sini buba gani abone bini achai ma salno rogui sing tini kobangma jaga program khalaikha sini kumulung sini party office rogo sing bini achai ma salno pare lekha tai apni ulobo sini tangni खेरेंबार सा खामनांगौ जों जोंनि जे मानसा जोंनि दिप्रा मथा TWF ते YTF नो जों जतनो को थालायनाय और जे हामिया सा खामे दंनाय रंग जों किसे मिसे फुलस वितरण खायगा आबा हेके जों दिनि ते बजिनि और जोंनि दाखो खरकसा दंगो सा खामे बेलायखेनो खा खाम खाबनो नुगै तामनि हिमबा ब थांनाय तालसा रमै सा खामिया सिनि दिप्रा मथा सिनि बुबाग्रानो हामजागै खाबाय फुबाय बेलायखेनो ब हिमि दंमानि फियाबा दिनै बिनि दालसाराव बिनि सा खामिया आवनि बागै जों दिनै आरो नायफ्लायनो फायखा अबो अंखा बिनि लगिसं ओंखाय बिनि आरो जों दिनै किसा माइरं रक ताइ फ्रुइट्स रक अबाहाय मेटेरियल्स किचेन मेटेरियल्स अबाहाय जों दिनै आरो डिस्ट्रिबिउट बंनो रुफायना फायमोन এমনি যে তালসা জড়াতে যে হামিয়া কালাই মানে আমো সরকার বা যে কোনো স্টেট গভর্নমেন্ট হইতে কোনটা বড় কসার কোনো একটা সালাইকা প্রপোজাল দাঁড় লাগে কোনো একটা सालायखा बोलते जों दिनै खोनामानि तो जों दैया ख खोनाखा माने न खोनाखा मातनो जों दिनै फायखा बिनि नुखुङो नायफायलायखा ओंखाय बिनि जे बिनि लगिसं बिनि ककजान दङ सिनि जे एडिसा हाफां सिनि बुबाग्रानि जे दैफांबा सिनि एडिसा हाफाङाव दंनाय ब जुबा जुनाय जाव ब तो जुग जाया बिनि नुखुं जुग जाया रां पैसा गैनि बागै ब गाहाम सा खामनांगौ ब थांमाया बिनि हामियारक न kaham ke nairi mayang ni tong jaw gabani bagi bo jotoni thani bini kok sar kha thasingo no suba joman khebe jaw dalai ke mane bo kok se paya obo hai bini condition হামবাই